खौसेथि बर' सुबुं आफादनि 2027 मायथाइनि जानुवारिनि 8 आरो 9 साननैनि हाबाफारिजों 13थि बोसोरारि जथुम्माखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार बङाइगाव जिल्लानि नैबे धुलाउरा होननाय गामियाव जोङो खुंनो थाखाय थिरांथा खालामदों आरो बिनि बानजाय आफाद दिनै जोङो दाफुंबाय मानगोनां बेगाराम बसुमतारीखौ आफादगिरि लानानै जोङो बानजाय आफादनि गासैबो बिबानफोरखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय। बेनि अनगायै 20था दालाय आफाद बे दालाय आफादखौबो जोङो दिनैनि थारिखआव जोङो दाफुंबाय। जोङो नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों जोङो दिनै आसामनि आरो भारतबर्षनि गासैबो माहारिफोरनो जों फोरमायनो लुगैदों जिहेतु 2027 मायथाइनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्माया मोनसे टार्मिनेटिं सेसन। बेयाव गोबां जोंनि डेलिगेट्सफोर बाहागो लाफैगोन। गुबुन रायजोनि आरो गुबुन हादोरनि आलासिफोर जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लाफैगोन जाहाथे 8 आरो 9 बे साननैनि हाबाफारियाव गासैबो रायजो राजाया खौसेथि बर' सुबुं आफादखौ हेफाजाब होयो। बेनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो खावलायबाय। स्पेसियेल बिथांखि होननानै नङा, माहारियारि बादखौ फोथांनानै लाखिनायाव बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि सार्थआव जि खामानिखौ मावनो थाखाय बर' रायजो राजाफ्रा खौसेथि बर' सुबुं आफादखौ लुगैयो एबा जि खामानिखौ मावजानो लुगैयो बर' माहारिफ्रा, बे हाबाफारिनि सायाव जोङो आबुङै सरसा खालामनानै इयुनाव जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बे जथुम्मायाव थिग खालामगोन।